खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTRआव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों उदालगुरि लालपानिनि सिङाव थानाय दिमासुंगा हाग्रा ओनसोलनिफ्राय एसडिपिअ भेरगावनि दैदेननायाव उदालगुरिनि मोनसे पुलिसनि हान्जाया रेड खालामदोंमोन बा सिग्रोमदोंमोन जेराव पुलिसा थरनै गोथां ग्रेनेड हमनो हानायजों लोगोसे गर 5 गोथां गुलि आरो मोनसे डिटेनेटर आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोर हमनो हादों पुलिसा बे जाथायनि सायाव फोरमायथिदों दि उदालगुरियाव गोदान हाथियार दाग्रा आफाद जोनोम जानो नागिरनायखौ लानानै थांनाय 2024 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव पुलिस थानायाव केस रेजिस्टार जादोंमोन हाथियार लाग्रा आफादनि मुङा रिभलुशनारि फ्रन्ट ग्रेटार आसाम बे केसआव संदाननानै उदालगुरि टाउनाव राजीव देखानि न' सिग्रोमनाय जादोंमोन जेराव ग्रेनेडबो हमनो हानाय जादोंमोन आरो बे दायाव साब्रैखौ एरेस्टबो खालामदोंमोन बेनि उनाव आरोबाव नायबिजिरनायाव सासेखौ हमनो हादों मुङा BTR आसाम उफ्रा मुं पापु कच जाय आल्फानि केडारमोन बे पापु कचनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो उदालगुरिनि लालपानिनि हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनायाव मोननै लाइभ ग्रेनेड गर 5 लाइभ एम्युनिशन माखासे डिटोनेटर आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ हमनो हादों पुलिसा फोरमायथिदों दि पापु कच जाय आल्फानिफ्राय फैनायमोन 2019 मायथाइयाव गुवाहाटी सिटी सेन्टारावबो बमा खुबैनायाव लोब्बा दंमोन बेनि उनाव हमजादोंमोन आरो जोबथेसालिनिफ्रायनो हाथियार दाग्रा आफाद जोनोम होनो थाखाय नाजादोंमोन आरो हाथियारनि थागथियारिखौ जोबथेसालिनिफ्रायनो खालामहरदोंमोन दा पापु कचखौ लानानै सिग्रोमनायाव बेफोर हाथियारफोरखौ बोखांनो हाफिनबाय हाग्रामा महिलारिनि खुगायाव सोलायनायनि राव नुनो मोन्दों UPPLआ NDAआव थायोब्ला जों NDAजों थाया होननानै थोंजों आरो गोख्रोङै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया नाथाय दा हाग्रामा महिलारिनि रावखौ सोलायनाय नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि UPPLखौ जुदि BJPआ लायो बेयाव जोंहा बुंनो नांगौ जेबो गैया नाथाय BTCआव जों आलादा UPPLजों गैया होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारिया लोगोसे बुंथिबावो दि UPPLआ थायो थाया बेयो जोंनि खोथा नङा थांखिया BJPनि बा NDAआ थांखिखौ लागोन भारतनि गोबां फिसा फिसा राजखान्थि दोलोफ्रा NDAजों दङ होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव बे खोथाखौ बुंथियो हाग्रामा महिलारिया ओजोंहाय UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा NDAनिफ्राय ओंखारनो थाखाय गोख्रोङै दाबि खालामनायखौबो जों नुनो मोननाय जादोंमोन बेराफारसेथिं BJPआ गासैखौबो लानानै सिगां फारसे आवगायलांनो थाखाय सिगांनिफ्रायनो नाजादों दा UPPLआ NDAजों थागोन ना थाया बेखौ नभेम्बर दानाव थांखि लानाय जागोन होननानै UPPLनि MCLA धनन्जय बसुमतारी बिथाङाबो फोरमायथिदोंमोन दा समाजो फोरमायसिगोन UPPLआ NDAजों थागोन ना थाया आरो UPPLआ NDAजों थायोब्ला BPA बा NDAआव थागोन ना थाया बेफोर गासैखौबो समाजो फोरमायथिगोन LP आरो UP फोरोंगिरिनि पस्टनि फाइनाल रिजाल्टखौ मैया फोसावनानै होबाय आरो बिथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ 9 नभेम्बराव गथायनाय जागोन होननानै फोरमायथिबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरोंगिरिनि अनगायैबो आसाम पुलिसनि थाखाय थिसनथाइखौबो होनाय जागोन नभेम्बर दानाव होनाय जागोन आरो बेनि उनावनो आरोबाव 4,000 आसाम पुलिसनि पस्टनि थाखाय एडभार्टाइज बा फोसावथाइ होगोन होननानैबो फोरमायथियो एडिआरइ 3rd आरो 4th ग्रेडनि थिसनथाइ होनायखौ नभेम्बर दाननि जोबनायाव नङाबा डिसेम्बर दाननि गिबियावनो होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो बे समावनो ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारखौ थिसनथाइ होनायनि खामानिखौ मावगोन आरो बेनि अक्ट'खौबो थाबैनो फोसावनानै होगोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसेनो सावस्रि बिफानावबो बे दानावनो थिसनथाइ होगोन होननानै फोरमायथियो जेराव सा बागिसाफोरनो 3% रिजार्भेसन होनाय जादोंमोन बेखौ उननि समाव अदेबानि बिथांमोननो उननि समाव थिसनथाइखौ होगोन होननानै फोरमायथियो गुबुनफोरनो थिसनथाइखौ होग्रोगोन बेनि उनाव सा बागिसानि थागिबिफोरनो 3% रिजार्भेसन होनायनि गेजेरजों जायफोर बिथांमोनहा साख्रिखौ मोननो हादों बिथांमोनखौ खेबसेयैनो जयै लेंहरनानै आलदायै बिथांमोननो थिसनथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTSनि बारग' EM अरुप कुमार देआ राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन नामा BJPनि मददगिरिफ्रानो BJPनि बारग' EM अरुप कुमार देखौ होख्रांहरदों बे जाथाया जादों चिरां जिल्लानि बिजनीआव बिजनीनि MLA अजय कुमार रायनि मददगिरिफ्रा BJPनि बारग' MCLA अरुप कुमार देखौ होखारहरदों जायनि थाखाय अरुप कुमार देआ गावनि गारिखौ लानानै गिदिंबोफिननो गोनां जादों अरुप कुमार दे गो बेक अरुप कुमार मुर्दाबाद बायदि स्ल'गान होनानै गोख्रोङै खुद्रिदों जायनि थाखाय अरुप कुमार देआ गिदिंबोफिननो गोनां जादों मोनसे जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन BTSनि बारग' EM अरुप कुमार देआ बेयावनो बिजनीनि MLA अजय कुमार रायनि मददगिरिफ्रा अरुप कुमार देनि हेंथा
स्ल'गान होदों लोगोसे गोबां सोंखारि जानो गोनां जादों अरब कुमारदिया उनाव गिदिंनानैबो फैफिननो गोनां जादों जोनोम सान फालिनाय हाबाफारिनिफ्राय अरब कुमारदिया दोलोनि हेंथा गोबां खामानिफोर मावनायनि थाखायनो दोलोनि मावथिफोरानो बिथांनि सायाव खुद्रिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव थानाय मोनद' हारिया एसटि नागिरनानै आसामाव दुंहाव खालामदों। आफां आसामनिफ्राय लानानै खर'सा आसामसिम मोनद' हारिया एसटि नागिरनानै गोख्रोङै दाबि खालामदों आसाम सोरखारनिसिम। आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै बेनि हेंथा सिसिट'वानि बानजायनायाव फैगौ 10 नभेम्बराव गुवाहाटीनि सनापुराव धरना होनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे धरनायाव जाहाथे आसामनि गासैबो ट्राइबेल आफादफोरानो फैनानै बाहागो लाफैयो बेनि थाखाय खावलायहरो BTR क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरिया, जायनाखि BTSनि गाहाय हाग्रामा महिलारिया मोनद' हारिनो एसटि होनायाव मदद होनो खोथा होदोंमोन बिसायख'थिनि समाव आरो बिसायख'थिनि रादाय बिलाइयाव। बे आयदायाव BTR क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि बिथाङा बुंथिदि जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथाङा बे खोथाखौ राजखान्थियै बुंदों आरो सिंजों बिथाङा बे खामानिखौ मावनाय नङा बेखौ मिजिंथियो आरो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथा सिसिट'वानि बानजायनायाव जि धरना होनाय हाबाफारि लादों बेयाव हाग्रामा महिलारिया जाहाथे मदद होयो बेनि थाखायबो मिजिंथियो होननानै फोरमायथियो बिथाङा। गंसे मस्क'आव बम बेरनायजों सा 50नि बांसिना जोखोम जानो गोनां जादों। इन्ड'नेसियानि जाकार्तायाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया मस्क'आ स्कुलनि केम्पासनि सिङावमोन। बेयावनो नामाज फरायफुबाय थानाय समावनो बम बेरदों जायजों फरायसाफोरजों लोगोसे गासै सा 50नि बांसिना जोखोम जानो गोनां जादों। बे बम बेरहोनाय जाथायखौ 17 बोसोर बैसोनि सासे फरायसायानो खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों, जाय फरायसाया गावबो जोखोम जानो गोनां जादों बे जाथायाव। सोंनाय फिननाय लानायनिफ्राय बेखौनो मिथिनो मोन्दों दि 17 बोसोर बैसोनि बे फरायसाया सावगारि आखिनायाव बमा बेरहोनायनि गोबां सावगारि आखियोमोन आरो बे मस्क'आव बेरनाय बमखौबो न'आवनो बानायनायमोन। बेनिखायनो बे 17 बोसोर बैसोनि फरायसायानो बे बमखौ बेरहोदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा साननैनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैदों। स्मार्ट सिटी मिशननि सिङाव 327 कौटि रांनि मोननै प्रजेक्ट बेखेवफैदों निर्मला सीतारामन बिथाङा, जाय प्रजेक्टनि गेजेरजों बुरलुंबुथुरनि रुगुङाव टुरिस्ट डेस्टिनेशन बानायनाय जागोन। अहमदाबादनि सबरमती रिभार फ्रन्ट आरो मुम्बाइनि गेटवे अफ इन्डिया बायदि बुरलुंबुथुरनि रुगुङावबो टुरिस्ट डेस्टिनेशनखौ बानायनाय जागोन, जाय 1.2 किल'मिटार गोलावनि गुवाहाटीनि रिभार फ्रन्ट जागोन, जेराव मोन 7 गेटवे थागोन, जेराव आसामनि जौगानाय हारिमुखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे बेयाव बेरायग्लांनायनि माखासे सुबिदाफोरबो थागोन। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा, डक्टर रुमि दास बिथांमोनखौ मोननो हागोन। कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनायनि राहा दङ, जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो। असिटिनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लौक'मा, हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी, CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो। मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।